फाग्लासो जागोन इयो बुरै रैखोन नामा फाग्ला मैखुन फाग्लासो ना जग्लासो बवा देन्थाया जि गेदेरखायो गेजेरनिया बापारे बारसेयानो बोथिसे जाखागोन खम मावनांगौमोन मा मैखुन मिथिया जाजानाय नङा इयो जानाङा आस्थाम गैया नै फाग्लासो खोमा गैया इयाव मैखुनाव आस्थाम गैया मैखुना आस्थाम गानोना फाग्लासो बियो जाया नै लोगोफोर सोरबाफोर मिथियोबा खिथाहरदो कमेन्टआव मा मैखुन जाजायोना जाजाया थैबो ओंखाराखै गुफुरफोरसो फाग्ला बारसेयानो जा गिदिरखा नै आजि इलिरलै बाबु दांनाङा लेथ्राथार दांनाङा नै रुटि बायदि सानि बाख्लाया रुटियानोसै मबाइलाव फिसासो नुबावदो मार गिदिर बिबारसेयानो नै लोगोफोर मैखुन आरोना ओमफ्राय जा गिदिरखा ओमफ्राय माने जोंहानि बारियाव नङा सासे न' खाथियाव आरोना बारियाव बारदों आरोना मार गिदिर गिदिर बारसेयानो जा इसिनि गिदिरखा आरोना नोंथांमोना नुदो ओमफ्राय मबाइलाव फिसासो नुबावदो मार गिदिरथार आरोना रुटि बायदि सानि माबाया कालारा ओमफ्राय जाजायोना जाजाया बेखौ मिथिया आरोना ओमफ्राय आइयाहाय जाजायो खोमा होननानै लाना फैदोंमोन आरोना ओमफ्राय आस्थाम थायो नालाय आस्थाम गैया बेनाव ओमफ्राय थैबो गोजाबो ओंखाराखै ओमफ्राय जोङो फाग्लासो होननानै जानो होआखै आरोना फाग्ला जानो हानाय ओमफ्राय जाना लाबाथाय आरो माबा मोनसे जानो हानाय नालाय ओंखायनो जानाङा होनदों आरोना नङाबा आइया जानो होननानै लाबोदोंमोन जाजायो खोमा होननानै ओमफ्राय ओरैनो मैखुनाथ' जाजानाय रखमानो आरोना साफा गुफुरानो ओमफ्राय मोनामनायाबो जानाय रखमानो मोनामदों आरोना जाग्रा बायदियानो ओमफ्राय सोरबाफोर मिथियोबा प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरोना मा मैखुन सिनायोब्ला जाजायोना जाजाया ओमफ्राय दायो जानो होआखै आरोना सोरबाफोर जायो होनबाथाय जासिगोन खोमा ओमफ्राय जों जानाङा होनना बुंदों आरोना जानला मोनला जानानै ओमफ्राय माबा मोनसे जाबा बेनो आरोना ओमफ्राय जानला मोनला जाना लाबाबो आरो बिराद जानला मोनला जाना लाबाबो आरो माबा मोनसे प्रब्लेम जाबा बेखायनो आरोना जानाङा होननानै बुंदों जोङो ओमफ्राय आइयाथ' आरो जाग्रा होनबाबो जागोनानो आरोना जेखौनो मैखुनाथ' जाग्रा बायदियानो आरोना ओमफ्राय मार गिदिर दिनिस नुदों आरोना आं बेबायदि गेदेरथार मैखुनखौ एसेबां गेदेर माबा मैखुन बायदियानो उरि मैखुन बायदियानो ओमफ्राय बिराद गेदेर आरोना ओमफ्राय जाग्राबाथ' जाजागोन ओमफ्राय दाथ' मिथिला नालाय ओंखायनो जानाङा होनदों आरोना इखौ नङाबाथ' बेनोमोन आरोना लोगोफोर सोरबाफोर मिथियोब्ला कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ओमफ्राय मा मैखुन सोरबा नामखौ मिथियोबा खिथाहरदो आरोना मोजां गाज्रि बाय बाय मिथियालै जानानै मायबा जाबासो मोनामनायाथ' लेथ्रा मोनामाखै जाग्रा मैखुन रोखोमानो मोनामदो साइसानो देन्जारखा फाग्ला एफा गिदिर थायो रुटियानोसै सानि बाख्लाया बारसेया बारलांबाय रुटि बायदि Isa